दा जोंनि माखासे आयदाफोर लानानै दिनैनि खौरां मेलखौ खालामनाय जादों। बेनो जाबाय जों बयबो जों मोनथिबाय जे जोंनि आसामाव जोंनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो बे 2026 बे देग्लाय मायथाइनि जे बे एसेम्बलि इलेक्शन बेजोंना फैगौ 9 एप्रिलाव जोंना भट जानो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय जोंनि गासैबो राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे जोंनि जे UPPL बे UPPL दोलोआबो दिनै गोख्रोङै बे देग्लायनि बे जे एसेम्बलि इलेक्शनाव बाहागो लानो थाखाय जों साखाफारा जादों आरो जों बेखौबो जों क्लियारै दा बे समाव जों बुङो जाहैबाय जे देग्लाय जोङो बे बिसायख'थिखौ जों NDA नि बाहेरायाव थानानै जोङो BJP निफ्राय जोङो गोजानाव थानानै NDA निफ्राय जों गोजानाव थानानै जों हारसिङैनो UPPL जोङो गासैबो बिजाथिफोरखौ जों फसंदों आरो जों हारसिङैनो जों बे देग्लायनि जे बिसायख'थि बेखौ जों गेलेनो जोङो साखाफारा जादों। दा बेनो जाहैबाय जे गुबैयै जे जोङो गोबाव बोसोर जोङो नोजोर होबोबाय जे BJP एबा NDA दिनै जोंनि हारि बर' हारिनि जोङो ट्राइबेलफोरनि थाखाय आरो जोंनि गुबुन गुबुन फिसा जोंनि हारि माहारिफोरनि थाखाय मोजां हाबा मावनायखौ जों नुवाखै। दा जोंनि बे दिनै जोंनि बड'लेण्ड बे ओनसोलाव बिसेसकै दिनै गोबाव समनिफ्राय BJP जोंनि बे बर' हारिनि जे जोंनि बड'लेण्डनि जे मोनसे जि पलिटिकेल हान्जाफोर दं बेखौ माने गाग्लोबनानै गावसिनि सिङाव दोननो थाखाय हास्थायनायखौ जों नुबोबाय थादों। दा दिनै जोङो थांनाय 5 बोसोराव UPPL आबो जोंनि बे काउन्सिलाव माने थोजासे बेबादि बिजाथि गैयिनि थाखाय जोङो NDA नि हेफाजाब लानानै सरकार खुंनांगौ जादोंमोन आरो बे बेलायाव जों गोबां माने बेबादि मोनसे एक्सपिरियेन्स मोनबोदों जे जोंनि बे बर' हारिखौ जोंनि बे बड'लेण्डखौ डेभेलप खालामनो थाखाय बिसोरो थारैनो एसेबां जेबो गोसो गैया आरो बिसोरहा बेबादि मोजां बेबादि प्लानिं जेबो गैया जायनि थाखाय गोबां बेबादि खस्थ' आरो हेंथाखौ मोनबोनायखौ जों नुदों। दा बेनिखायनो जों दिनै बे देग्लायनि जे बिसायख'थि जे आसामनि एसेम्बलिनि जे बिसायख'थि बेखौ हारसिङै गेलेनो थाखाय जोङो रावजोंबो हेफाजाब लायालासे जोङो NDA निफ्राय गोजानाव थानानै गेलेनो जोङो थाम-थिम जादों आरो जोङो सानदों जे 15 जे बे जोंनि जे कन्स्टिटुवेन्सि दङ 15टा जे कन्स्टिटुवेन्सि दङ बेवहाय जों गासैबो बिजाथि फसंबाय। जि कन्स्टिटुवेन्सिफ्राव BJP बिजाथि होदों बेवहायबो जोङो गासैबो जुजिनो थाखाय जों केन्डिडेट होजोब्बाय आरो जोङो फोथायदों जे 15 एबार जोङो उथ्रिसार जानो हागोन, देरहासार जानो हागोन। खारन जोंनि जे फिल्ड जोंनि जे रायजो राजाफोरनि जे अनसायनाय जोंनि बे UPPL पार्टिनि सायाव बे बांसिनाव बांसिन दिनै बांबोगासिनो दङ। दा बेनिखायनो जोंहा आरोबाव जों रायजो राजाफोरनिसिम खाथियाव थांनो थाखाय जोंहा आरोबाव 14 सानसो आरोबाव दंबावो जोंहा। बे सानाव जों खाथियाव थांबावनानै गोबां बाथ्राफोरखौ जों जोंनि रायजो राजाफोरनो जों मोनथिहोगोन आरो जोङो मोनसे बाथ्राखौ जोंनि रायजो राजाफ्रा हयथ' मोनथिया जे जोंहा BJP बे सरकारा जुदि फैयोब्ला जोंनि आसामाव जुदि फैयोब्ला आरो गुबुन गुबुन स्टेटआव आरो कयेकटा जि स्टेटआव जे BJP सरकार गैयै दंबायो बेवहायबो जुदि फैजोबोब्ला जे BJP सरकारा मोनसे सिङाव थाखोमानाय जे मोनसे एजेन्डा दङ जाहैबाय बेनो जाहैबाय जे UCC बे ल'खौहाय माने गासैबो जोंनि हादरनाङै जोंनि भारतआव लागु खालामनो थाखाय बिसोरो हास्थायगासिनो दङ। जि इउनिफर्म सिभिल कोड जे आयेन बेखौ लाबोयोबा बे मोनसे रोखा जे बेवहाय खुनु जोंनि ट्राइबेलनि जे रिजार्भेसन सोरबा बेबादि OBC बा SC नि जे रिजार्भेसन बे खुनु जिनिसानो रिजार्भेसनानो थानाय नङा आरो जोंनि साफ्रोमबो ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय बे मोनसे गिथावना मोनसे बे परिबेस जागोन। थ' बेनिखायनो बेफोरनिफ्राय जोङो थियारि जानो थाखाय होबथानो थाखाय बेफोरखौ होबथानो थाखाय थियारि जानो थाखाय देग्लायनि जे बे बिसायख'थिया जोबोद गोनां। जोङो बे आसामाव जोङो जि सरकार दागोन बे सरकाराव जाहाथे जोङो UPPL बे पार्टिया
जे बांसिन बिजाथि लानानै थांनानै जों जेन बहाय प्रेसार ग्रुप जों खालायहैनो हायो बाव जेन जोंनि हेंथा माबाफोर जुदि लायोब्ला बेखौ जों होबथानो हानाय जेन गोहोआ जोङो फैयो आरो माबाफोर मोजां खामानि जुदि मावनांगौब्ला बे खामानिफोरखौ जोङो बिनानै जोङो बिख'ना लाबोनो हानायनि बेबादि मोनसे जोंहा गोहो थायो बेनिखायनो जोंनाव बांसिनाव बांसिन जोंनो देग्लायनि बे बिसायख'थियाव जोंनि UPPL पार्टी जानानै जोङो जोंनि MLA फोरखौ सायख'नो थाखाय जों गोनांथि जानानै फैदों बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनो बेखौनो खावलायदों जाहाथे कुनु दोलो नायाजासे सोरबाबा हयथ' दा BPF आव दंबाबो सोरबाबा कंग्रेसआव दंबाबो सोरबाबा BJP आव दंबाबो बिसोरो जाहाथे बे जोंनि इयुन जोलैनि मोजां थासारिखौ मा होनो नायहरनानै भबिष्यतखौ नायहरनानै जेन बे ट्रेक्टरनि सावगारियाव एबार भट होनानै साफ्रोमबो जोंनि बिजाथिफोरखौ जेन देरहासार खालामहोनो हायो बिनि थाखाय जों बयनिसिमबो खावलायनाय थाबाय मानो होनोब्ला जों नुबाय जे आथिखालाव जि जोंनि जे BPF सरकारा दिनै हारसिङैनो सरकार दानो हानाय माबा पजिशनाव दंबाबो दिनै BJP खौ लोगोआव लानानै जों सरकार दानायखौ जों नुबाय आरो जों नुबाय जे गासैबो जे हाबाफारिफ्राव जोङो बे BJPनि मिनिस्टार बिसिनि मानसि नङाब्ला कुनु हाबाफारिफोरखौनो मावनाय बा बेखेवनाय माबा मोनसे गायसननायखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै बे थारैनो बे गोबां गिदिर मोनसे सोंलु बे मानो बेबादि जाखो दा बेनिखायनो जिहेतु जोङो रावबो जोंनि बे BTC ओनसोलनि मानसिफ्रा BJP खौहाय मोजां मोनखाया जों मिथियो दा बेनिखायनो बेनिफ्राय खारग'नो थाखाय जों BJP निफ्राय गोजानाव थानो थाखाय NDA निफ्राय गोजानाव थानो थाखाय साबसिनै जों जोंनि बे बड'लेण्डखौ जों बानायलांनो थाखाय इयुन जोलैखौ जोङो जोंनि बे माबा मोनसे BJP नि जे मोनसे जे हिडेन एजेन्डाफोरनि बे माने थासारिनिफ्राय जोङो बारग'नानै जोङो उदाङै माबा मोनसे जोङो गावबा गावनो मोनसे मोजाङै आयेनफोर बानायनानै मोजां जोंनि सिन्था धाराजों जों जोंनि हारिखौ बोखांलांनो हानाय बादि जों बेनिखायनो बे एबारनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों साफ्रोमबो बा रायजो राजाफोरखौहाय जोङो बे जोंनि UPPL जों फसंजानाय गासैबो बिजाथिफोरखौ देरहासार खालामनो थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय साफ्रोमनिसिमबो खावलायनो थाबाय बेखिनिसै आंनि बुंनाया